सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि क्वचित् दुःखभाग् भवेत् ओम शांति ओम शांति ओम शांति बेवहाय बुंनाय जादों बयनिबो गोजोननि थाखाय बयनिबो देहा सोलेरा मोजां जाफिनथों बयनिबो सुखु गोजोना फैथों होननानै बुंनाय जादों जोङो दिनैहाय आरज गाबबाय इसोरनि सेराव गतिके एसे कारायैनो गाबनाय जाबाय आरो संस्कृतजों रायोब्ला एसे गोख्रों जायोनो जों संस्कृतखौनो होबाय आरो दे अके बरिया इसोरनि रावनो जेबो भाषा बै खनानिया इयो रमेश बाबू श्रीकांत बाबू आरो नैबेलाय सम्पक सिनायखायो ना बे हिन्जावखौ खालि मा इसोरो आं दिल्लीयाव दंबायो साथामबो भिडिअ खालामनानै आंनो माने रायलायहरबाय आरो बे समाव आं मेट्र'आव दोङो दिल्लीनि मेट्र'आव दोङो भिडिअ खालामनानै बिसोरो हरबाय आरो बिनि उनावसो फैबाय जाखां लोंखांनायनि उनावसो आरो सेकेन्ड मोनसे फन फैबावबाय आंनियाव गावसोर रोजाबनायखौ भिडिअ माबा खालामबाय थादों आंनो भिडिअ कल खालामबाय आरो माबाया जयन्तआ रंजानायखौ हरबाय शेयार खालामबाय दिल्लीयाव आं मेट्र'आव जनानै खोनासं बिदि जाबाय खालामबाय हानायनि उनाव एसे थांबाय थांनायनि उनाव दसे घन्टासोनि उनाव आरोबाव नेक्स्ट कल फैबाय आरो ओरै जाबाय होमब्ला जों जादोंब्ला इमिडियेट नोंबो बेयाव दोङो बे आं होनबाय जे बरपेटा हावलियावसो दोङो हावलियाव दोङोबा दे आंनिनो लोगो थारा एखेबारे दिगेनखौ आं फन खालामबायनो दोङो बेबो होनोखाय माबा बैसागोनि बिराद प्रग्राम मोनसे दोङोलै नों आधा घन्टाबाबो नेना थांनांबाय बरपेटायाव ओमफ्राय थांनानै नेदोयो ओमफ्राय बिसोरखौ इमिडियेट लाना थांनो होबाय आं महेशमोनखौ बेहालागै थांफिनायगोन बेयाव नायनानै प्रपार मोननैसो आंथ' स्ट्रक जाबायलै इमिडियेट आंनिथ' सिटि स्केन गैया बे जिनिसखौ इमिडियेट लांबाय लांनानै एकदम नेमखिया बेनिफ्राय आरो माबाखौ मारि खनैसो आच्छा बै डक्टरनो मा नाममोनलाय बियो फार्स्ट नायनाया जोंनि हावलियाव नायनाया डक्टर दिगेन रामसियारि जों खनसे लोगो मोन्दोंमोन ना डक्टर दिगेन रामसियारि बै धुपगुरियाव लोगो मोन्दोंमोन ना जोङो खनसे धुपगुरियाव लोगो मोन्दोंमोन ना आरो मोनसे खोथा बै लंकेनि माबायाव जाहै मोनसे खोथा जे डक्टरनि बागै बुंनो नागिरदों जे डक्टरा न'आव बैसागु खुंनो गोनां मोनदों रायजोखौ लिंदों बेनिफ्राय बै आदाया बुंहरबाय दे आङो आधा घन्टानि थाखाय थांगोन दे जुदि माबाब्ला आं आधा घन्टानि थाखाय थांथारगोन होननानै फैनानै नेबाय आरो बेनिफ्राय माबाबाय बिदि नायनानै बियो आङो फैसाखौ जासिबाय फैसा जासिबा जर फैसाखौ लायाखिसै नाङा न'निनो मानसि आरो मानो फैसा नांगौ बिदि होननानै दिगन्त डक्टर दिगेन रामसियारि माने बेमारिनि प्रति जे सिम्पेथि दङ नङा होमबा बर'जों बर' आरो मोनसे बाथ्रा बियो आरो गावनो एम्बुलेन्सखौ फन हरनानै एकदम माबा जगार खालामना हरदों बरिया जों होदों गाहाम हामलायनाय जासिहरबाय बिथां दिगेन रामसियारि डक्टरनिसिम जोंनि जायफ्लं फैसालि ग्रुपनिफ्राय बिथांनिसिमबो जोङो सिबिनाय माने जासिहरबाय अके बरिया फंबायाबो दायो क'क्राझाराव कन्दलपुर रामसियारि आरो बे फंबायाबो सोंहरदों एमडि ना फंबाया मेडिसिन माखौ होदों ओरैनो बे रायलायनायाव मुंखौ होदों होमबालाय दे थिगानो दोङो बरिया आं बुंनायखौ खोनादों आरो बेबायदि आरो गतिके जाथिनि सेन्टिमेन्ट दङ सानैबो मोजां नङा माने माबाया ग्रोब जाहैदों डक्टरा जोंनि गेजेराव थाथों बेखौ जों हामलायनांगोन आरो नङा होमबा आरो दाबो
दा फैफागौमोन बिराद माखासे पेसेन्ट दङ सासे अ फिजिअथेरापि डक्टर मिजिं अ आंनि बुंनाय लोगो लोगोनो बियो एकदम माबा जाबाय आरो माबा ओरैजाय पेसेन्ट इयो थांगोन बायदि मोनना नेबाय आरो आच्छा दा अरुणाचलनि पेसेन्ट धेमाजिनि पेसेन्ट फैदों बे गथ'फोरनि पंगु जानाय माबा माबि जानाय नैबे बरमा सेन्टाराव ना बरमाव बिराद गिदिर मोनसे आच्छा मिसन बारनानै माने फुंनिफ्राय एसे फन खालामबाय आरो बांसिन आङो थांगासिनो आङो बेखौ लाबोफानो गोनांमोन जास्ट नायदों होननानै औ उनाव नायनो हागोन दे उनाव प्रयजन जायोबा अके बरिया दा जोंनिया जयन्त कलकातानिया माबायानो सफैबायानो लामा दाखालि बेबायदि बे थेरापिफोरखौ खालामबाय आरोना सालायखौ बिराद डाक्टर दा माने स्पेशलिस्ट डक्टर बिनि थाखाय खालि एक्सारसाइज आंनो सानथाम मोनदों माबा नेम केयाराव स्पेशलि खिन्थु बियो हाजोबदों मोनसे माने बेखौ मात्र मिनिथाव खालामदों डाक्टरा होनदों सेन्स दोनना गैया सालायफोराव दै गुदुङाव सामुसखौ सोमनानै सामुसखौ लगायनांगौ ओइ जा मोनसेया लोगो लोगो लगायनांगौ बादावलायबाय होमबाना मोजां मोनबाय बादावबानो सेन्स दोङा नायब्ला दि उनाव बेनिफ्राय बे माबाया डक्टर जाय मेइन डक्टरनि बेदामा बियो खिन्थु प्रथमनिफ्राय पजिटिभ होनबाय आरो बेबायदि बहुद गाज्रिथार पेसेन्टआनो फैफिनो बेफोरबायदि एकदम हामखागोन न' प्रब्लेम बे डाक्टर थेरापि डाक्टरमोन नामा बे नङा थेरापिनिया बेलेग आरो बे समाव जोङो सिनायथि होगोन बिथांनि भद्रेश्वर नार्जारिनि धोरोम बिजि नामखौ एसे बुंना होदो आंनि मुङा दिपालि सरगियारि दिपालि सरगियारि सरगियारि नार्जारि आच्छा जाजेननायनिफ्राय बिथां भद्रेश्वर नार्जारिया जि उसुख जाजेननायनिफ्राय दिनैसिम बिनि जि देहानि जि दावगानाय थाजिमाव फैनाय बिनि एसे बुंना होलाय दिनैसिम मा पजिसनाव दं एसे बै दिन जाजेननायनिफ्राय आं एसे इमप्रुभ जानाय बायदि मोनदों इमप्रुभ जादों औ आरो दिनैथ' हारसिंनो सियाराव सिखारनानै जिरायगोन बायदि खालामदो ओमफ्राय थेवब्लाबो जों गोलैजागोननि मोनसे दुरबल भाब दं नालाय अके मोजां जोबोर मोजां जोंनि खौरांफोरा जोबोर मोजां फैगासिनो दङ जोङो आरो बरिया औ बरिया ठीक আছে